जों दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ जागायनोसै। दिनैनि बे दिना 36थि बि बांबुरगोरा बिथांनि मुंख्लं सान आरो बिथाङा जेब्ला एनडिपि आफादनि दैदेननाय बे आन्दलननि खुंफुंबोबाय थानायजों गासैबो आखाइ खबना होगोन। बेजों लोगोसे सारखौ बिबानखौ बावजेननो आरो बिथांखौ मदद खालामनो थाखाय जोंनि रुजुग्रा मोसाहारि सार बिथांखौ खावलायनाय जाबाय। बिथांनि उनाव जोंनि बे ओनसोलनि सासे गण्यमान्य व्यक्ति आरो बिथाङा समाजाव गोबां बिहोमा दङ। आं बिथांखौबो नैबे बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायदों। जोङो फारि फारि बे बिबार बावनायाव गासैखौबो बाहागो लानो थाखाय गुरै खावलायगोन। গ্রহণ কৰিবলৈ মই অনুৰোধ জনাইছো আৰু আজিৰ এই মুহূৰ্তত তেখেতক পাই আমি খুব সুখী হৈছো। এই সময়ত শ্বহীদসকলক শ্ৰদ্ধা জনাবলৈ মই অনুৰোধ জনালো। আৰু আমাৰ লগত উপস্থিত হ'ব পাৰিছে আজি লখিমপুৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা ইয়াত উপস্থিত হৈছে হৰিপ্ৰসাদ দেউৰী ডাঙৰীয়া। তেখেতক আমি সংগঠনৰ যিকোনো মুহূৰ্তত আন্দোলনৰ সময়ত লগ পাই আহিছো। আজিৰ সময়তো তেখেতক পাই আমি ধন্যবাদ দিছো আৰু শ্বহীদসকলক শ্ৰদ্ধা জনাবলৈ কাৰণে মই অনুৰোধ জনালো। आरो बे समाव जोबोद गोजोनथाव खौरां जोंजों लोगोसे मार्टिनेस बि बांबुरगोरा बिथांनि बिदा गेदेर बिथांखौबो जों बे समाव लोगो मोननो हादों। बेनिखायनो आं गुरै खावलायदों आरो मुंख्लंनि बिबार बावनो थाखाय। लामाफ्राव गारि दोननायफोरखौ पार्किंआव पार्क खालामनो थाखाय गुरै खावलायनाय जादों। दसे समनि उनावनो गोबां आलासिफ्रा जोंहा सफैनो हासिगौ फैबाय दङ। बेनिखायनो पार्किंनि जायगायावसो पार्किं खालामनो गुरै खावलायनाय जादों आरो जोंनि भलन्टियार्सफ्रा पार्किं जायगासिम दैथायहरनो थाखाय जाहाथे जोथोन लायो आं बेनि थाखाय गुरै खावलायबाय। जोंहा गोबां दं स्टुडेन्टफ्रा प्रे खालामदों जासिगोन।